आच्छा बुन्दुफोर बोथोरथ' दिनै मा एसे गरमब्रा दारागाव सकि थांनानै गोजा बियार गारदावहैनोसो हामदो नङा माथोब्रा हैद बेबायदि वान साइड जेन्डार थांजालै थारमाने इन्टारेस्ट जाया अबसे नंगौ र' बेफोरबायदि बिबारफोर गैयाब्ला गोसोखौ एसे खालि खालि नाङो बेसोरनि थाखायसो थांना दङना जोङो अ वाइ हय ओइनिलै बुन्दुफोर बिबारफोरलै बिबारफोर बिबार हरलाय हरलाय वाव थांनोबोला दारागाव हाजोआव हौलैयाखै थांनोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि हौलैयाखै थांनोबोला सरलपारायाव हौलैयाखै थांनोबोला बगामाथियाव लैया गई वेदारी शो हो मौसम गर्मी लैया गई वेदारी शो हो दारागाव हाजोनि दै बाज्रुमाव दुगैहैदोनि लैयागै सकि हाजोनि दंफां सायायाव जिरायहैदोनि सरलपारानि गुसु दैयाव गोजोमहैदोनि लैयागै बगामाथिनि पिकनिक स्पटआव रंजाहैदोनि लैयागै थांनोबोला दारागाव हाजोआव लैयागै थांनोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा संनाय ना हांनाय जाद्लाहैदोनि Gimana deh sih Luksa? Woi,